तो guys आं दिनै बिराद दुखु दं आरोना मानो होनब्ला मैया माने दहायसो आरो आं खबर मोनबाय आंनि गार्लफ्रेन्ड दंमोन माने गार्लफ्रेन्डआ माने बेलेग सेंग्राजों माने थांबाय आरोना आं माने बिराद मोजां मोनोमोन आं माने बेलेग सेंग्राजों थांबाय आरोना आं दा मा खालामबावनो माने लोगोफोर आं माने बे भिडिअखौ लाबा सानदोंमोन थेवबो आं नोंथांमोननो दुखु फोरमायनो सानबाय आं मा खालामबावनो माने दा माने नोंथांमोनानो खोन्थादो आरो आं बिराद मोजां मोनोमोन नाथाय बियो माने थांबाय आरोना बेलेगजोंसो थांबाय बिराद मोजां मोनलायोमोन दहाय आं फन खालामदोंमोन अब्ला खोन्थाबाय जे माने बेलेग सेंग्राजों थांबायनो दा आं मा खालामनो तो नोंथांमोना खोन्थाहरदो एप्रिल फुल गाइस मानो होनब्ला दिनै 1 तारिख नालाय तो एप्रिलनि 1 तारिख नालाय आं नोंथांमोनखौ थगायबाय एसे तो नोंथांमोना जानो हागौ एसे इमोसनेल जादों नोंथांमोना तो माने दिनै एप्रिलनि 1 तारिख नालाय बेनिखायनो आं एसे नोंथांमोनखौ थगायबाय आरोना तो गाज्रि मोननाङा लोगोफोर दिनै थगायनाय दिनखा नालाय आं नोंथांमोनजों एसे इन्जय थगायबाय आरोना तो नोंथांमोनाबो हायोबा बेलेगखौ थगायदो आंबो नोंथांमोनखौ जेरै थगायबाय बेबायदिनो तो गाइस आं माने बेयावनो खोन्थानो सानो आं भिडिअ आज 10-15 दिनसो जाबायमोन भिडिअ लाबोनो हायाखै बेनि थाखाय आं निमाहा बिग्रोनाय जायो मानो होनब्ला भिडिअखौ आं माने बनायनो हाथ'वाखैमोन बिदिनो न'नि माखासे खामानि दंमोन आरो बिदिनो आरो कन्टेन्टबो गैयाना आरो जेरावबो बेरायनो थाङाखैमोन आं दिनै भिडिअखौ लाबोबाय नालाय जेनेबा नेक्स्टआव आं माने रेगुलार होनो सानसिगोन माने बिदिनो ओमफ्राय गाबोनबो मोनसे समफोर माने भिडिअ मोनसे फैगोन आं जायथुनिखि स्कुलाव आं इनफरमेसन होखाबाय नोंथांमोन आरोना आं गाबोन माने आं आवगाय फरायना फैनाय स्कुलाव थांगोन सानदों थांनो हायो ना हाया सारफ्राबो लिंगासिनो दं तो आं थांगोन आरोना बेहाय गाइस नोंथांमोना इन्जय लादो भिडिअखौ नायनानै दिनै माने दोनथ'बाय आरो बेसेबांनो एप्रिल फुल नोंथांमोनखौ हेपि एप्रिल फुल आरो गासैखौबो बैसागो रंजालि बैसागोनि थाखाय गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय थाबाय एडभान्स गासैबो रंजा खुसि थादो आरो दिनैनि थाखाय एप्रिल फुल